हेल' लोगोफोर, नै जों दायो गुबुन मोनसे जायगायाव फैलायबाय आरोना बेरायनो। बा नै माबायदि फट' लादों। लोगोफोर, बिबारा जा समायना अन्थाव बाथाव बारनानै दं आरोना लोगोफोर। आयौ जा गिदिर गिदिर, नै मबाइलाव फिसा फिसा नुदों आरोना लोगोफोर, मोगथाङावबा गिदिर गिदिरथार आरोना। नोंनिसोना केमेराया जा समायनाखा नै लोगोफोर। बैथिंबो बिबार बारि दं। बिबाराव दै होदों, बिबारावहाय दै होदों। बै न'आवहाय मा दं जोंबो नायहैनि र' हाबनानै। गोबां मानसिफोर हाबनानै नाय। बेयावहाय ग्लासनि सिङाव आयु ना मा जाखो बियो? नै फिसा ना आरोना आइसाजों मा होनगोन?
जा फिसा फिसा ना नै गाहायावबो दं आरोना बेवहाय थथाना ना जापानि ना मा होनोमोनथाय बेखौ नेरा ग्लासनि सिङाव अन्थाइ दै दं आरोना मा ना दं ना गोरि दं नै बेवहाय ना गोरि दं आरोना नै बे मा ना होनोमोनथाय बेखौ गोजौआवबो ना फिसा फिसा दं नै मा नाथाय बियो फिसा फिसा गोजा गोजा आरोना नै बेयावबो दङ नै ओइ नैबेखौ मा ना होनोथाय नै गिदिर गिदिरथार आरोना बिनि नाया नै आरो गोजौआवबो दं नै फिसा फिसाथार गोजा गोजा आरोना नै बेयाव कमलकाट ना दङ नै बेवहाय नै बेयावबो माबा माबि ना दंसोगारो नै मा मा ना दंथाय नै बेयाव आरो माबा गुफुर ना दंलाय नै कमलकाट बायदियानो आरोना गुफुर नै बे गोजौआवबो दं नै कमलकाट गोजा गिदिरथार आरो बेनिफ्राय हरै मा मा ना दंथाय नै बे आरो एसे आलदासिनलाय आरो बेयो मा नाथाय बियो बिरगोनगोन बायदि दां आरोना नैयावबो दं नै माबा माबि ना दं हरैबो दङ नै कमलकाट फिसा बेयावबो आरो गोजौआवबो मायबा ना दं नै बारलि ना मा होनोथाय बेखौहाय बेयावबो दं नै आरो ना गुफुर मा ना बुङोथाय नामखौ मिथिला दैयावबो दङ नै कमलकाट बायदियानो गोजा आरोना अरेन्ज कालारनि नै बेयावबो दङ फिसा फिसा आरोना मा ना बुङो मिथिला नामखौ नैबे गोजौआव ना गोरि फिसा दं आरोना ना गोरि नंगौना नङाथाय ना गोरि बायदि फिसा फिसा नेरा मा होनो दिलां जुलायाव जिरायनानै नै दिन्दां दिन्दां जागासिनो बेवहाय जाग्रा लोंग्रा मोनो आरोना ओंखाम ओंख्रि गासिखौबो मोनजोबो आस्था रिजर्टनि हेड अफिस आरोना लोगोफोर जों दायो न'आव थांसै आरोना लोगोफोर नै बेनोमोन आरोना आस्था रिजर्टआहाय बेयावनो जोङो बेरायनो फैदोंमोन आरोना बिदिब्ला जों दायो न'आव थांबाय थानोसै आरोना बाय बाय आस्था रिजर्ट